Adani company go back, go back, go back. Adani होशियार, होशियार, होशियार. Adani होशियार, होशियार, होशियार. हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जे बिसोनाव बयखौबो बरायनानै लाबाय। दायो आं मोनसे गोनांथार भिडिअ लाना फैदों लोगो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो खोनासंलां। दा दिनै बे आंनि भिडिअ लाबोनायानो जाहैबाय लोगो नोंथांमोना ससेब्लाबो क्लिप्स भिडिअनि गेजेरजों नुनो मोनखाबाय। दा जोंहा बेवहाय जोंनि पर्बतजरा एलेकायाव जेरैथिंबो जोंहा नैबे मोनसे थार्मेल पावारनि आदानि कम्पानि, जोंहा बे मोनसे कम्पानिनि थाखाय जेरावबो दावराव दावसिखौ जों नुनो मोनबाय थादों। दा दावराव दावसिया माब्रै होनोब्ला दिनैहाय जोंहा बे कम्पानिनि थाखायनो सोरबा मोजां बुजिदों, सोरबा गाज्रि बुजिदों, सोरबाया मोजां जागोन बुंदों आरो सोरबाया गाज्रि जागोन होनदों। दा बेफोरखौ लानानै दिनैहाय जोंहा जोंनि बे पर्बतजरा एलेका बेवहाय जोङो दावराव दावसि गावजों गाव एना एनिखौ जोङो जाबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दं। दा जोंहा दा बावैनो आरोबाव जोंहा मैयासो बे घटना मोनसे जानानै थांबावदों। बे जायगायानो जाहैबाय जोंहा पर्बतजरायानो गोग्लैयो। बे जाहैबाय फानिजानि गामियावहाय आरोखि ना नोंथां। दा बेवहाय जायगाखौहाय नायदों बा एरियाखौ सुनो थांदोंमोन। दा बेवहायनो जोंहा माखासे आदिबासिफोर, सावथालफोर, राभाफोर, दा बिसोरो दिनैहाय बे हा एसे एरियाखौ नायनो होननानै आरो सुनायखौनो दिनै बुजिया सोमजिया दिनै होसोनायखौ नुनो मोन्दों। गावजों गाव होसोलायनायखौ नुनो मोन्दों, दाङाबाजि जानायखौ। दा गमामायैनो जोंहा बे मोनसे सिन्था खालामनो गोनां। दा मैया मोनसे घटना जानानै थांबाय। दा बेवहाय सोरबा हाथियार लानानै होसोदों, सोरबा सिखा खंखाइ, सोरबा रुवा, बेफोरबायदि आरोखि ना नोंथांमोन। दा बेवहाय दिनै बुजिया सोमजिया बेफोरबायदि गावजों गाव होसोलायनाय एना एनि बेफोरबायदि जाबाय थासेयावबो दिनै बे आदानि कम्पानिनि थाखाय बेखौ दिनै गावजों गाव बुजिलायाबा अब्ला मा जागोन, नङा होमबा नोंथांमोन? दा बेनिखायनो नोंथांमोना मा सानो, रायजो राजाफ्रा बे कम्पानिया जोंनि जायगायाव गायसनजागोन ना जाया? दा बे साननो गोनां। दा बयबो सिन्था खालाम, दा बेवहाय गावजों गाव दावराव जानांगौनि जेबो दरखार गैया आरोखि ना। बे जिनिसा जायोबा जोंहा लाब जागोन ना लस जागोन, जोंहा बेयो मोजाङै मोजां साननो गोनां बा सिन्था गोथौयै बुजिनो गोनां। दा आं बेखौनो दिनै भिडिअ लाना फैदों नोंथांमोना बे कम्पानिनि सायाव मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय। मोजां जागोन ना गाज्रि जागोन, दा नोंथांमोनानो बिजिरनानै नायलायदो, बयबो बुजिलाय। बेवहाय दावराव दावसि जानांगौ जेबो दरखार गैया। दा बेवहाय एंब्राब्रायैनो बे कम्पानियाबो जायगाखौ सेनानै लांफैनो हाया। जों रायजो राजाया थिगबा, आरो जों रायजो राजाया थिगबा गायसनहोनोबो हायो। बे आरोखि ना दिनै भिडिअ। नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय। बाय बाय।